बर' हिन्जावफोरनि काकी दिन 3000 असेल नाही तर मग 2000 मोबाईलचा पठायची आजादि बर' आइजोफोर बाख्नायनो गोनां आइजोल' फानदों जिंखा बेसेबां जिंखा 40 मुला नामा बिलाइ बे बेसर मुला हात कोणतो बै मुला के टका 10 টাকা নে এটো বাবা লক্ষণ দে মিক্স হয়ে যাবে ঢালা गासैबो फान्थाव बिलाइ बे फान्थाव बिलाइ टेमसो फान्थाव बिलाइया 20 टाका पन 20 टाका पन आस्था जाहैबाय ओइ मुदुमफुलफोरबो अनला जानो लांदो दंखायो मोदोमफ्रु गोथाव जायो जानायालाय हा थ' होमबालाय हा जायाखै आराम लादो जायो बर' हिन्जावफोरनि माखासे फाननाय आइजोफोरनि टी-शार्ट बेखौ दिन्थिनो नागिरदों नैबे एसे बुरजानि जेबो खबर लांबोदो इयाव बेगं ओमफ्राय जायगायाव खोन्थायोसो लांफैदो इयाव मोजां मोनथारो बै दिल्ली बाजार दिल्ली मार्केटआव दे मोनसे लानांगौ मोनजोबखायो मोनसेयावनो बिराद बरिया होयो बेयाव हरजोबो माने बै सन्दुनि आरो सानजानिया सन्दुखौ बुरजा बुरजा होयो बै गावबाना बे एसे खम हरबा जाबाय दाना इनि नेक्स्टआवसो मोनसे बारनानै बै मेन मार्केटआव दिल्ली मार्केटआव लांफानांसिगोन 10 टाकानि एसे बुरजा बुरजा हरथारो नोंसिना माला जागोन फिल्मा जोंथिंजायलाय नायनो लुबैथारबाय एसे उनाव ककिलाव 3 थारिखआव थांनोब्रा एथ' गोजानाव थांनाया बोरायखौ लाना थांगार मान लादों होनब्ला जाबाय गहपुर टाउन हरनि नुथाय थालिर फानदोंना नै थालिर फानदों बिराद गाबोन बिश्वकर्मा फुजा जायो बेसेबां बेबो नालेंखरा बेसेबां हा 50 टाका बे माबा मुला गोरलै मुलाखौ ओरैनो 20
खासिगोन माबासो